बर' बिजों फरायसालि। आं सरकारजों नासयजानाय, महरा आंनि बायराब जिराब, थासारिया थैहां मरबहां, फोरोंगिरि फरायसानि आंखाल। आं जाबाय बर' बिजों फरायसालि। आथिखालाव आं बेसेन गैयै, मुगैजानाय, गेना गोनां, उदायै, गोरों गोरानि सानस्रिनि दाहाराव। ओंखायनोथ' दिनै मालाय जोंगा मागा फरायसाफोरजों आबुंथार असमिया इंराजि बिजोंनि प्राइभेट फरायसालिफोरा। आंहा नाथाय दुखुनांथाव, प्राइभेटबाबो फरायसानि आंखाल। आंनि थासारिया मिरौ जिरौ। पণ্डितफोराथ' बानबुंथाय होलांदों, बिमा रावनि बिजोंजोंसो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हायो। बानबुंथायनि गोहोमा नाथाय हमथा हायाखै, गनाय जायाखै। फरायसाफ्रा हनै गुबुन बिजोङावसो लोब लोब बांदों आरो बांदों। नाथाय दिनै रावबो बिजिराखै गुबुन बिजोंनि जाफुंसारनाया बेसे जौखोन्दो। आंनि सायाव मालाय सोरथो नायबिजिरदों, दाजाबथायारि बाथ्रा बुंदों? सोरबा मेल मिथिंफ्राव बिबुंथि होदोंब्ला बुंनाय मावनायफ्रा गोरोबदोंना? आंहा नाथाय सन्देह जादों, मानोना बर' थुनलाइ आफादा पस्टार कार्डआव ओरैसो लिरदों, गुन गोनां सोलोंथाइखौ बिमानि रावजोंबो मोननो हायो। बानबुंथाया लोरबां दिन्थिदों बिमा राव सोलोंथाइनि गोख्रोंथियाव। बेखायनो साननांगौ जादों, माहारियारि आफादफोरनि गोरों गोराफोरनि बुंनाय मावनायफ्राव बेसेबां जौखोन्दो गोथारथि, सैथोथि दं? गमामा आंनि मान थाखो आरो गोनांथिया गोख्रै खमायलांनाय सावगारि नुजादों। आंनि बिफावा बेसेन गैयै जालांदों। गोरबोआ आंहा खामग्लिदों। आंनि इयुना खोमसि दरसिनि इसारा नुजादों। बिखा फोरदाननानै गोथारथि गोसोजों आंनि निदानाव दिनै सोर गसंफ्रामदों? जेंना सुस्रांनायनि मावसुलुआ बोरो? जेंना सुस्रांनाया सोर जाखो? आं बर' बिजों फरायसालि। थारैनो आंनि गोनांथिया गोनां नङा नामा बर' हारिनो? आंनि गोरबोआव दिनै बाय हाजार सोंलु जाखांदों, मानोना हनै जोंनि फोरोंगिरिफ्रा बर' बिजोङाव साख्रि मावनायफ्रानो डिफेन्सनि साख्रि।